जोंनि भैरबकुन्द हायेन एबा हालामनि जानानै जोंबो गोजोननाय मोनदों। थांनाय 5 बोसोरा माने गेप जालांदोंमोन। नैबे समावहाय जोंहा 10थि खेब भैरबकुन्द टुरिजम फेस्टिभेला खुंजानो थांगासिनो आरो जोबोद माने स्पिडै बे फेस्टिभेलखौ खुंनो थाखाय कमिटिया खामानि मावगासिनो। मिनिमाम 80% माने खामानिया साक्सेस जाबाय। 21निफ्राय 24सिम नैबे जानुवारि 21निफ्राय 20निफ्राय 24सिम बे फेस्टिभेला जागोन आरो नोंथांमोना गासैबो जोंनि आसामनि दाब दाब जायगानिफ्राय नोंथांमोना नायनो फैनो हागोन आरो नोंथांमोना माने जोंनि भारतनिनो मुंदांखा जानाय सासे मेथाइ खनगिरि अरुणाचल स्टेटनि बिथां रितु रिबा बिथांखौबो नोंथांमोना पारफर्म खालामफैनाय नैबे भैरबकुन्द टुरिजम फेस्टिभेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन। आरो लोगोसे नोंथांमोना गोबां दाब दाब जायगानिफ्राय हारि माहारिफोरनि जाग्रा मुवा गोबां बेबायदि बेसादफोर फानफैनायखौ गानग्रा जोमग्रा फानफैनायखौ नोंथांमोना बायफैनो हागोन। बाहाय जाग्रा लोंग्राखौबो टेस्ट खालामफैनो हागोन आरो गोबां रोखोमनि माने नोंथांमोना बेयावहाय मोसानाय मुसुरनाय रंजानाय गोबां हारि धोरोमनि गासैखौबो कालसारखौ नोंथांमोना नुफैनो हागोन। फेस्टिभेल खुंनायजों लोगोसे जोंनि थागिबि एबा जोंनि जायगाफ्रा माने जायगानि थाखाय गोबां माने मुलाम्फा दङ। जोंनि भैरबकुन्द हालामा मुंदांखा जानायजों लोगोसे आरो लोगोसे जोंनि हालामनि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गोबां माने दखान होगिरि खमला फानगिरि गोबां बेबायदिनो जाग्रा मुवा बेसाद फानगिरिफ्रा थाइसे थाइनै माने न'खर खुंनायाव माने इनकाम खालामनो थाखाय खाबु मोनो आरो जोंनि जि जायगायाव थाखानाय रायजो राजा खना खनिनि आइ आफा बिदा फंबायमोना जिहेथु गोजान जायगायाव थांनानै गुबुनफोरनि फेस्टिभेल खुंनायफोरखौ नायहैनो हाया जायगायाव जानायलाय माने खाथियावनो नायनो हायो गोजोननाय मोनो रायजो राजाफ्रा। बे समावहाय फिसनिथ' एसेबां माने फिसनि थाखाय गोनांथि गैया। माने नोंथांमोना एक्जिबिसनफोर हाबोबा माबा मोनसे बुस्थु नुफेरिखौ नायनोब्ला नोंथांमोना 10 थाखा होनानै माबा मोनसे होनानै हाबनानै नायनायाथ' गिदिर बाथ्रा नङा। बयबो नोंथांमोना बाहाय नायनो होननानै फैखागोन। नोंथाङा 50 थाखानि 100 थाखानि जानो लोंनो होननानै नोंथांमोना फैखागोन जाग्रा मुवा जानो टेस्ट खालामनो 10 थाखा होनानै अबेबा एक्जिबिसनाव नायनायनिथ' गिदिर बाथ्रा नङा। नोंथांमोना नायफैनो हागोन आरो कमिटिया गोख्रोङैनो माने नोजोर बोनानै खामानिखौ मावबाय थादों जाहाथे आरो साखोन सिखोननि थाखाय मानसि गोबां बेफोरबायदि थागोन। थ' बेयावहाय कमिटिफोरा माने स्ट्रङै दङ आरो साखोन सिखोनैनो नोंथांमोना भैरबकुन्द टुरिजम फेस्टिभेलनि जि खुंथाय बेफोरखौ नुलांगोन आरो सानफ्रोमबो माने मेथाइ खनगिरिफोर थागोन सानफ्रोमबो बयबो फैगोन रंजागोन मुसुरगोन मोसागोन जों बेखौ गुरैयै खावलायहरनाय थाबाय बयबो माने फैलायगोन आरो बेफोरबायदिथ' खुनु माने बे फेस्टिभेलावहाय माने एलाव गैया। जौ जुवा माखासे बेफोरबायदि बेसादा एलाव गैया। लोगोसे जोंनि जे भैरबकुन्द टुरिजम फेस्टिभेला जोंनि हालाम आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टखौहाय मुंदांखा खालामनो थांगासिनो। थांनाय 5 बोसोरा जोंहा गेप जालांदोंमोन नैबे समावहाय फिन जोंहा खुंजानो थांगासिनो आरो बेयावहाय बयबो माने भैरबकुन्द फेस्टिभेलखौ खुंजानो लुबैखादोंमोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बा जोंनि BTC हालामनि गोबां रायजो राजाफोरानो दिनै खुंफिननायखौ फिन नुनानै गोजोननाय मोनदों। जों खाथियावनो माने भैरबकुन्द फेस्टिभेलखौ जोङो नुनो मोनसिगोन बा हाजोजों नेचारखौ नायनानै लोगोसे नेचारेल माने हाजो हाला खाथियावनो दंखायो जेला माने बेयाव फेस्टिभेलाव एसेबां जोंहा आर्टिफिसियेल माने बिदि समायहोनो माबा मबि जों बानायदेरनो गोनांथि गैया हाजोजोंनो समायखायो जोंना भैरबकुन्दआ। बेवहाय जोंहा मानगोनां जोंनि BTC हालामनि डेपुटि चिफ बिथांनि नाजानायाव आरो फिन जोंनि उदालगुरि हालामनि माखासे दानि गोहोआव थानाय दैदेनगिरिफोरनि नाजानायाव दिनै बे फेस्टिभेला फिन जानो थांगासिनो आरो खुंजानो थांगासिनो आरो मानाव गेदेर जोंनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथां साराबो जोंनि बे भैरबकुन्द फेस्टिभेलावहाय नुजाथिफैगोन आरो नोंथांमोना अपेन माने गेवलां मेलाव नोंथांमोना फैनानै गासैबो बर' रायजो राजाफ्रा लैहोर लैहोरै माने बाहागो लाफैनो हागोन नायफैनो हागोन जाहाथे माने भैरबकुन्दखौ नायनो होननानै पिकनिक जानोबो गोबां बेफोरबायदि फैखायो आरो
प्लास फेस्टिभेलनि माखासे गोजोननायखौ लानो नायनो नुयि बुस्थुफोरखौ नायनो आरो माखासे कालसारफोर रंजानाय बाजानाय मोसानाय मुसुरनाय एक्टर एक्ट्रिस मेथाइ खनगिरि नोंथांमोना नायनायजों लोगोसे भैरबकुन्द हालामनि हाजो माखासे दैफोरखौ दालांफोरखौ नायनानै नोंथांमोना पिकनिक जाफैथ'यैनो गोजोननायखौ लांनो हागोन गोजोननायखौ लालांनो हागोन नायलांनो हागोन ओरैनोथ' भुटान सुटान बलिउडफोरनिफ्रायबो थागोन आरो बिनिफ्राय जोंहा अरुणाचल हादरनिफ्राय थागोन आरो भुटानफोरनिफ्राय गावसोरनि ट्रेडिसनेल मोसानाय बेफोरबायदि थागोन इन्टारनेसनेल कान्ट्रि जाहैबाय भुटाननिफ्राय फैगोन आरो अरुणाचलनिफ्रायबो गोबां मोसाखावरिफोर फैगोन आरो लोगोसे जोंनि आसामनि सिङाव थानाय गोबां हारि आरो माहारि हारिसाफोरनि बेवहाय मोसानाय मुसुरनाय आरो बिखेक जोंहा बिटिसिनि आन्दाराव जेसेबां हारि माहारिफोर दङ बिथांमोना बे फेस्टिभेलावहाय मोसानाय मुसुरनाय गासैबो आयदायावहाय बाहागो लागोन बेबायदि आरो